मैया खौरांखौ आं मोनदों मोनाबिलियाव जे 7 रिंगासो बाजिबायमोन बे समाव बेबायदि जाथाया जादों होननानै आंनो खोन्थाहरदों आं खोनानानै जोबोद दुखु मोनदों मानो होननानै बुङोबा मिरुनि जे लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर' बेखौ आङो बोसोरसे सिगां एसे खुब क्ल'जआव लोगो मोनदों माखासे हाबाफारिफोराव खुब फ्रि फ्रेंक मानसि बयजोंबो खुला खुलि रायलायग्रा आरो गोसो खुसियैनो थाग्रा मानसि जेखौ मावो एन्जय खालामो गोसो होनानै मावो आरो मोनसे फिउचार थानाय सासे बर' आइजोमोन जायनाखि दा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव रिसार्च माने पिएइचडिबो खालामगासिनो दंमोन बावैसो 5 डिसेम्बर खालि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जोङो मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौबो इउनिभार्सिटिनि सिङावनो जयैनो फालिलायदोंमोन माब्रै दं सोंदोंमोन आङो आरो बबाव थायो गुवाहाटीयाव थायो ना न'आव थायो बयबो खुला खुलिनो रायलायदों बेबो आंनो हासि खुसि आगोलनि बादियैनो फिननाय होदों रावबो साननो हाया बेबायदि जे जागोन नाथाय ओरैनो जोंनि माहारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव आइजोफोरनिफ्राय बा सोरबा हिन्जावसाफोरनिफ्राय दैदेनगिरि जाफैनायनि अनजिमाफ्रा जोबोद बाङाय साफा सानैल' मानसि ओंखारबोयो बिसोर जोबोद प्रमिजिं आरो क्लियार मोनसे कनसेप्ट थानानै ओंखारबोदोंमोन बेयो मोनसे सुफुंख' हायै खहा जोंनि थाखाय आरो दिनै न'खराव जोबोद मोनसे दुखुनांथाव थासारि जे हांगामा बर' बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बाक्सा जिल्लानि लेङाइ आफादगिरि दानसेबो जायाखै हाबाया बेहाय जायखौ गाव माने मोजां मोननानै जुलि लादोंमोन जिउनि लोगोरि हिसाबै बेखौ खोमानानै लानांनाय मोनसे परिबेस सामलायनो हायैबादि मोनसे थासारि नुफैनानै आंबो जोबोद माने गावखौनो गाव दुखु मोनफैदों जे बेबायदि थासारियाव गोग्लैनांबाय होननानै थेवब्लाबो जोङो राहा गैया जे बयनिबो जिउआव बेबायदि मालाबा माने गिदिर गिदिर खैफोदफ्रा फैयो आरो अब्लाबो बिनि गेजेरावबो जोङो गावखौनो गाव सामलायनानै थांनानै थानांगौ आरो मालायखौबो फोथांनांगौ दा जोंनि फाफ्लियाव गिदिर गिदिर मोनसे बिबान दं हिसाबै हारि समाज आरो न'खरनि सामलायलायनानै जों थानांगोन आं बेखौनो आसा खालामो आरो आङो आर'ज गाबो आनान गसाइनि खाथियाव जे कनिका बर'नि जिउमाया अराय गोजोनै थाथों आरो न'खराबो मोनसे दुखुनि सम बे हिसाबै माखासे समाथ' बिदिनो थागोन मोनसे गोसो बायनाय मानाय थेवबाबो गोख्रैनो जाहाथे गावबा गावनि मन'बल गोसोनि बोलोखौ मोनफिननानै स्वाभाबिक भाबैनो मोनसे नर्मेल लाइफ खांफिननो हायो खुंफिननो हायो आं बेखौनो मिजिंथियो दायनिगिरिनि सायाव माबाफोर राहा लानो दायनिगिरि बेथ' अलरेडि एरेस्ट जाबाय होननानै आं खोनादों आरो मोनसे एक्सिडेन्ट केस जाबाय माखासे नर्म्सफोर दङ बिनि गेजेराव मोनसे माबाया जागोन नाथाय जिहेतु बे जायनाखि एक्सिडेन्ट खालामग्रा मानसि बियो बिनि सिगांबो फिसा मोनसे एक्सिडेन्ट खालामबोदों होननानै जों खोनादों आरो बेबायदि जाथाया बेनि जि बे मानसिनि दारै फिसा फिसौ हयथ'बा गोबां जाबाय होननानैबो आं खोनादों बे हिसाबै आयेना आयेन बायदियैनो साजा होनांगोन आरो जि कनिका बर'आ दिनै एक्सिडेन्टजों थैलांबाय बेनि माखासे सरकारा मावनांगौ थायो बेफोरनि सायावबो जों राहा लामा लागोन गिबियावनो रुंसारि कनिका बर'नि जिउमानि गोजोननि थाखाय सोरगोआव आलो गोजोन थाहोनो हाथोंनि थाखाय आङो आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनायजों लोगोसे इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबबाय जे मैया मोनाबिलि 7 बाजियाव लामानि मोनसे जाब्रबथायजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर' बिथाङा रुंसारि जानांगौ जादों जोबोद दुखु गोनाङै आरो बिनि थाखाय मैयानि मोनाबिलि समनिफ्रायनो ससियेल मिडियायाव नुगोरनायनि उनाव खौरां लाहरनानै मिथिनो मोनबाय आरो बे समनिफ्रायनो गोसोआ मोजां नङामोन मानोना कनिका बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथासिफुर सनितपुर जिल्लानि बाथासिफुराव जानाय गल्डेन जुबिलि क्लजिं सेरेमनि 2018 नि फेब्रुवारि दानाव जानाय बै डेलिगेट
बे डेलिगेटआव कनिका बर'खौ आङो गिबि खेब नुग्रोनाय एबा सिनायग्रोनाय जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव आङो बुंथिगिरि बिबानाव आं दंमोन आरो बे डेलिगेट सिटिंआव आइजोफोरनि मोनसे आलादा सेसन खालामनाय जादोंमोन आरो बेयाव गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय कनिका बर'आ सासे डेलिगेट महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बिनि जि टपिकनि सायाव कनिका बर'नि पार्टिसिपेसन बे पार्टिसिपेसना फुरा हाउसखौनो मोनसे नोजोर बोदोंमोन आरो कनिका बर'आ दे इयुनाव बर' हारिनि सासे राफोद दैदेनगिरि जागोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मोजां दैदेनगिरि जागोन, बेखौ बै सेसननि गेजेरजोंनो जों बयबो सिनायदोंमोन आरो बेबायदिनो फैयै फैयै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव लोगो हारिमु नेहाथारिनि बिबान बिथाङा रुजुनदोंमोन। जोबोद दुखु गोनां बाथ्राया आरो नैबेयाव जे थांनाय नभेम्बर दाननि 22 खोब सम्भब 22 अक्ट'आव बिथाङा जिउनि मोनसे जांख्ला थामहिनबा जरा जिउ जुलि बिथाङा जाबायमोन। जे बाक्सा जिल्लानिनो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि हांगामा बर' बिथांजों नैबे कक्लाबारिनि नैबे न'आव बिथाङा हाबा जाफैबायमोन। दा दाखालि जों हिसाब खालामबा मोनो माने 18 दिनसोल' सानसोल' बिथाङा जिउ जरा जुलिजों बे हांगामा बर'नि न'आव थाफैनो मोन्दोंमोन। बुंनो थाङोब्ला आखाइनि जि मेहेन्दी होननानै बुङो बेनो गोमोराखै आरो मोनथिनायाव दिनैहाय हाबानि उनाव न'खराव थांफिननाय मोनसे हाबाफारि दङ आथिमंगला होननानै बुङो, बिनि थाखाय थियारि जादोंमोन। नाथाय बै जोनोमगिरि बिमानि न'खरसिम थांफिननो बिथांनि खाफाला जायाखिसै आरो दिनै बिथाङा रुंसारि जानांगौ जाबाय। दा बेखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनि जिउमानिसिम खुलुमनाय जासिदों। बिथाङा जेन बिथांनि मावनाय दांनाय जि मोनसे समाजाव सुबुंफोरनि गेजेरजों बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फेमिलि बा फोलेर बेयाव जिबायदि गोसोआव बयनिबो गोसोआव दुखु गालांदों। जे मानो दुखुआ बेनो जे बिथाङा जिबायदि माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा सासे दैदेनगिरि महरै समाजाव जिबायदि मानसिफोरजों जिबायदि गोरोबनाय, गावनि राफोद मेलेमनि गेजेरजों जि मोनसे खामानि मावनाय आरो आं दिनै मोनदांदों जे नैबे न'खराव फैनानै गावनि बिहाव न'खराव फैनानैबो जोबोद मोनसे बे खोब खम समनि गेजेराव मोनसे जायगा बिथाङा हयथ' आवग्रिनो हाबायमोन। दा जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दिनै आङो आसा खालामदों जे हांगामा बर' बिथांनोबो इसोरा गोहो होथों जे गावनि जिउनि लोगोरि आंगोआ खोमानांनायाव बिथाङा जेन' गाव हमथानानै जाहाथे थानो हायो। हांगामा बर'आ जाहाथे कनिका बर'नि सोलेरखौ जोङो गाहामै गाहाम बिदाय हरनो हायो। बिथाङा समाजाव जासे राफोद माने देहाजों फैफिननानै समाजनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थाथों, आं बेखौ मिजिं खालामनानै बयनिसिम खेबसेबाव आरो कनिका बर'नि जिउमानिसिम गोरबो गोसोनि खुलुमनाय आरो सिबिनाय होनानै बुंनायखौ फोजोबो। दायनिगिरिनि सायाव माबाफोर राहा लानायखौ लुबैदों? दायनिगिरि होनोब्ला आङो जिथु जाब्रबथायनि बाथ्रा बेयाव जि मोनसे आयेन दङ बे आयेन बायदियै निस्सय दाय फोदोखौ बिजिरलायनानै बिथाङा मा साजा मोननांगौ बे आयेन बायदियै थांगोन। आरो जिथु जाब्रबथायनि होननाय बाथ्रा, जाब्रबथाया हयथ' सोरबाया गोसो जानानैबो खालामो, मालाबा हयथ' मोनथिस्लाबैयाव जायो। बिनि गेजेरावनो आयेन मोनसे दङ आरो आयेननि बायदियै जि मोनसे साजा बा दन्द मोननांगौ बे निस्सय जागोन आरो बेखौ बे बिफानारिया खालामगोन, आं बेखौ आसा खालामदों।